बाक्सा बा तामुलपुरनि थाखाय मोजां दिन होननानै जों बुंनो हायो। आगोलनिफ्रायनो सिन्था खालामबोबाय थानाय मिनि सेक्रेटारियेट एबार मिनि सेक्रेटारियेट जाखांनायनि उनाव उदालगुरि जिल्ला बा तामुलपुर बा बाक्सानि मानसिफ्रा क'क्राझाराव थांनानै एफाग्राबमानि खस्थ' खालामनायनि खुनु प्रयजन गैला। 18 मास बा 2 बोसोर आरो नेबावनांगोन। बेनि उनाव गासिबो क'क्राझाराव जे खामानिखौ मावोमोन एखे उदालगुरियावनो मावनो हासिगोन। बेयो जोंनि थाखाय मोजां दिन होननानै जोङो बुंनो हायो दिनैनि दिनखौ। आरो बेजों लोगोसे उदालगुरि टाउनाव मोनसे रेलवे क्रसिं दंमोन, बेखौ दिनै चिफ मिनिस्टार बिथाङा फाउन्डेसन खालामबाय। बेबो बिराद मोजां खामानि जाबाय। बहुद बोसोरनिफ्राय नागिरबोबाय थादोंमोन, हायाखैमोन। जेखिजाया लाखि जोङो जोंनि सरकारनि दिनाव बे खामानिखौ जोङो मावनानै होनो हाबाय। गासिबो खामानियाव जागोन नामा सार? गासिबो खामानिया मा खामानि? जिखिनि इयाव जाबाय थायोमोन गासिबो जाजोबगोन ना मिनि सेक्रेटारियाव? मिनि सेक्रेटारियेट माने एखे नामासो मिनि, खिन्थु फुल फ्लेजेड गासिबो एखे फेसिलिटि। एमप्लयिनि नियम दङ, थिसननाया मारै थिसननांगौ बे सिस्टेमाव थिसनगोन। दे जेबो नङा, साख्रिखौ बोरै मोनो बे नियमजोंनो मोनगोन। इन्टारभिउ होगोन, ग्रेड 3 ग्रेड 4 बेफोरथ' बिटिसिनि आन्दारावनो जाखायो नालाय, बियो समस्या जाया। जोङो इन्टारभिउ होनानै सोगोन, बास मोनगोन।